Yes आयै नाय लोगोफोर ना मया माबायदि फैदों दायो टाइमा जादों 11टा लोगोफोर आङो गथ'जोंनो फुंनि ओंखाम एसे जानानै उन्दुनानै थाबाय ओमफ्राय दायो नैबे मैथा गोखैखौ लोगोफोर आं नाजों एसे एवनोसै आरोना ओमफ्राय बेखौ सायनानै लानोसै बिराद अखा हागासिनो दङ लोगोफोरनो आं खोरखिखौनो खुलियाखै दाबो अखा हागासिनो ओमफ्राय आंना नै लोगोफोर बिबो मोनबाय नै अमानि दानायाबो मोनबाय लोगोफोर एरना देखायनोसै बेवहा माइरं एसे ओमफ्राय थास' होदों आरोना लोगोफोर माबाहाय लोगोफोर अखाया एसे गाबाय लोगोफोर ओमफ्राय दला होना दोनदों आरोना आं फुख्रियाव ओरैबायदि ना फैगासिनो दङ ना मावाया जमा जमानो ओमफ्राय नैबे बारिनि इथिंनि बारिनि दैफोरा नैबिथिं थाङो नालाय दै बोहैलांनाय लोगो लोगो नाया ज्र' ज्र' फैथारदों आरोना लोगोफोर आं दायो बोखांनि र' नैबेखौ मबाइलखौ आङो नैबेयाव साथा सिङाव दोनथ'नोसै र' आं बोखांनि ना फैदोंना फैयाखैथाय लोगोफोर येस आयै नाय लोगोफोर ना मया माबायदि फैदों हाय लोगोफोर गासिखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ'हा नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनाय सिबिनाय गासैखौबो जासिहरबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'खौ नोंथांमोना जोबसिम नायलांबानो जाबाय आं दायो फुख्रि सेरावहा दङ दला बोखांगासिनो दङ आरोना ना हमगासिनो दङ लोगोफोर नोंथांमोना दिनैनि भिडिअ'खौ जोबसिम नायलांबानो जाबाय आरोना दायो टाइमा जादों 11टा लोगोफोर आङो गथ'जोंनो फुंनि ओंखाम एसे जानानै उन्दुनानै थाबाय ओमफ्राय दायो 11टायावसो सिरि मोनदों ओमफ्राय आं दायो ना बोखांगासिनो दङ आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दायो ओंखाम मैगं संनो नागिरदों आं दासो 11टायावसो सानजौफुनि ओंखाम ओंख्रि संसिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैनि ओंख्रिया मा जागोन नोंथांमोना भिडिअ'नि गेजेरजों नायलांबानो नुलांबाय थागोन आरोना ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअ'खौ नायनो मोजां मोनोब्ला जोबसिम नायलांबानो जाबाय आरोना दिनै भिडिअ'खौ माबायदि जायो ओरैबायदि गोदोर ओमफ्राय थैनानै थाबाय आरोना बोरै थैनानै थाखोथाय नायनि र' देखायनि आं नोंथांमोननोबो नै थैनानै थाबाय लोगोफोर आयु जोंहानि फुख्रिया लोमसिगोनहाय लोगोफोर अखा हाबाय थाबाथाय नै ना गिदिर गिदिर दंथारो लोमजोबसिगोन नै ओइथिं मासे अमाया लोगोफोर आं दायो संनोसै थास' आथिंखौ बिराद खोमसिनि नैबे जाबाय थास' आथिं लोगोफोर ओमफ्राय नैबेथिंजाय दङ दालि ओमफ्राय आं बे थास' आथिंखौथ' दालिखौथ' संनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय मा होनो नैबे साराया दहाय आं फुङावहा बेयावनो मा बुङो आलु एवदोंमोन ओमफ्राय नाबो फ्राय खालामदोंमोन आरोना ओमफ्राय बेयावनो आङो ओमफ्राय थास' आथिंखौ संनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंनि साराया जि गोसोम जाखाबायहाय लोगोफोर सारायखौ दामुगै दे माने मोजां माने मा बुङो बालाफोरदो होबासो गोजों जासिगोन खोमा ओमफ्राय नैबे आं सामब्राम हानानै लाबाय ओमफ्राय खोबनाय मा बुङो थोरसि दङना ओमफ्राय बेयावनो हानानै लाबाय आरोना ओमफ्राय आं दायो मा होनो सामब्रामखौ सेरखाबाय आरोना बे थावआवनो संनायनि स्टाइलफोरा एसे आलादा आलादा गावबागाव जायोहाय लोगोफोर आंना नैबिदि एवबाय आरोना ओमफ्राय दा बेखौ बोखांना लाग्रोनोसै ओमफ्राय आरो दालिखौ बयल खालामनानै ओमफ्राय बेखौ दालियाव होनानै होगोन आरोना लोगोफोर संनायनि स्टाइलफोरा गावबागाव बेलेग बेलेग जायो नालाय
बुंनो हाया आरोना लोगोफोर गावबागाव आंना बे स्टाइलाव आरो नैबे मैथा गोखैखौ लोगोफोर आं नाजों एसे एवनोसै आरोना ओमफ्राय बेखौ सायनानै लानोसै दहायनि ना मोननायखौ आं बेजोंनो संनोसै मैथा गोखैजों मबाइल स्टेन्ड गैयैखायनो आङो रं थेमा संख्रि थेमानि सासो दोननो हायो लोगोफोर नै लोगोफोर जोंहानि दहाय बोखांनाय नाया ओरैबायदि मोजां बिदै गोनां ना मया फुवासेसो जाखागोनदां न बिदै गारगोन ना गारा गारालै खि मा बिदैया थांफागोन न' खि गारबा बोरैबा जि फायखानाय आं जि मोजां मोननाय बिथिं बिदि आयौ मोजां मोनसिननाय बोरैबा आं नोंखौ उन्दुगासिनो दोङो सानदो प्रिन्सिकादो आदाया ट्रेक्टर माबाबानो सिरि मोनबाय सिरि मोननानैहा ओमफ्राय लाना थांबाय आङो बिसानाव निहाबो दङ फरायखानाय नङा दायो होननानै लाना थांनानैहा आरो बिदिनो दसे जबाय माबाय एम्फौ माबानायखौ बोखाबाय आंबो बोरैबा उन्दुसनलांबायमोन ओमफ्राय आइयासो आरो मैगंखौ संगोन ना सङा होननानै सोंनायखाय संगोन होननानै ओमफ्राय नाखौ बोखांनाय नाबो फैबाय थादों ना बुंनायखाय आं डाइरेक्ट दलायाव थांखाबाय आरो ना मावाल' गोनजा आरो फिथिख्रिबो गैया बिदै दङ आरो न' सामब्राम फानलु गोथां होनानै डाइरेक्ट फ्राय खालामनानै मैथाखौ गोदौबा होनानैसै आरो माने स्र' स्र' थासिगोन आइया बिदिनोमोन आरो दैयो नाखौ एसेबां मोनदो सानाखैमोन दां केर मोनबोला बाथोन माहाय देदो ओमफ्राय मैगङाव माहाय होदो होनना बुंनायमोन आरो दा भाजा बानायनोसै होनना बुंहरबाय आं दा आरो माबायाबो ट्रेक्टर ड्राइभाराबो मेंना फैबा मैथा सुना लाखानोसै र' ना मोनबाय थाबा बे मैथाखौ फ्रिजआव दोननानै आगोलनि बायदि जाबाय थानाय जासिगौमोन फारसेथिं संहो लांखानोसैदांहाय गेसाव थाब जोबनो लरा फिसायाव न' दालि थास' आथिं ओमफ्राय मैथा दाइनिसो गारना होबाय मानिनि थाखाय लोगोफोर आंना ओंख्रिया मोनबायानो लोगोफोर नै नायदो लोगोफोर आंना फिसालाया सिखारबाय ओमफ्राय नायलाय बेलथायना मा खालामगासिनो माम्मि माम्मि मादार मादार जै लेंटाटानो सिखारबाय लोगोफोर
जायफोर बिथांमोना आंनि भिडिअ नायनानै मोजां मोनदों बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ लाइक आरो शेयार साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायहरबाय लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलखौ थाबैनो गोदानबा साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय आरोना लोगोफोर नै लोगोफोरा फिसालाया बेलथायनो हानायनिफ्राय डाइरेक्ट बेलथायखाबाय बेलथायग्राल' जाबायहाय लोगोफोर बेलथायनोल' नागिरोसै आरोना लोगोफोर दसे जिरायना लानोसै बिदिब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ जायफोर बिथांमोना नायनो मोजां मोनो बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर लोगोफोर बाय बाय